दिनै अलियारनि माखाय लाखाय बिसिबां लाबोखो मा आखाइ दानथारलायथारदों नामा बाजाराव गोदान सोलोबलायथाराखै नामा दे हांनांगौलै माखासे दा मोदोमखौ मा जायो थारुनजों जायोना माबाजों लावजों जायो नायनोसै दे गोदादो दे गोदा बरिया बे साइज लाबोदोंलै आदैया बिमाखौ मोनथोंबो बिराद साइजखौनो लाबोदों आदैया अमा बेदरखौ एकदम थारुनजों जानोसैलै आदै रानजा हरिजा जाखावथारनोसै गोबावजों खेबसे फाइनालि लोगोफोर जोंना अमा गोदानाया जाबाय माखासे हांनाय माखासे जानाय फैस लुगैलाबायाहाय दिनै अलियारनि मालाय बयहाबो जानायनि दावराव दाउला खासिनो जोंहा फंबाया दाउला खासि जानो लिंहरदोंमोन गोसोआव थांला जोंहा नै अमा खासि थारुनजों अमा खासिजों जानोसै नैहाय एवनाया जालायबाय आंना एवनाया मालाबावसै थारुन अमा रायलाय ओंख्रि संनाया थालांलायबाय फाइनालि ओंख्रिया मोनबाय आंना नै थारुनजों अमाजोंआ दुन्दिया होबाय आं सामब्राम बिलाइ मानो होननानै बुङोबा ओंख्रिखौनो कालारिं नुवा बे मबाइलाव रोमोदोद' साइज जाबाय ओमफ्राय सैमा खि बायदिसो नुबाय नै केमेरायाव खर' गाज्रिसो जागोन थ' मोजां कालारिंखौनो बिदि नुयोबा साइज जाखाबाय नै मोगथाङाव ओमफ्राय केमेरायाव गाज्रि नुदों आं मिथिला दाया आंनि नङा रजे आंनि नङा सिउ बारनाय फागुननि जावलिया बारनिसो हेल' सनाफोर मादैया जानोसै दिनैहाय गोजाम बोसोर दे ओमफ्राय जानायाबो लेट जाबाय भिडिअ'आबो लेट जानोसै बिराद जि जोम सुस्रां दुगैस्रां खर' लोबस्रां देलायस्रां ओमफ्राय ओंखाम जानो नागिरबाय नै अमा थारुन बिराद गोबावसै लोगोफोर आं थारुनखौ जाथ'वाखैमोन एलार्जि गोनांखाय दिनै जाबाय नै जाखावनांगौ गोजाम बोसोरनि जाखावना होनोसै एसे एकदम जाखावथारना होनोसै बिराद ओंखाम उखैबाय एसे सानजौबायबो itu medisnya birat gede meletak gitu kan थारुन बेदर खस्थ' मस्थ' थांबाय आरो 2025आ आंहा लाबबानो जाथाराखै 2025आव एसेसो मारै जायो गोसासा बिराद गोसा
và cơ thổ đấy thật nè thật béo nữa